क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि स्पिकार एबा बुंथिगिरि बिथां देबरगाव ब्लक कमिटि इउपिपिएलनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो जोंनि स्टियरिं कमिटिनि मानगोनां आफादगिरि सार बे समाव आङो कनभेनर बिथाङा गावनि गोनांथार खामानिनि थाखाय क'क्राझाराव थांनांगौ गोनां जादों। बेनि थाखायनो आं लोगो आफादगिरि हिसाबै दिनैनि जोंनि देबरगाव ब्लक इउपिपिएलनि जानाखि स्टियरिं कमिटिनि अफिस बे अफिसखौ सामलायलांनो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ सामलायलांनो थाखाय जोंनि स्टियरिं कमिटिनि मानगोनां चेयारमेन जय मन्थ मोसाहारि बिथांखौ दिनैनि बे हाबाफारिखौ दैदेनलांनो थाखाय आं बिथांखौ गुरैयै खावलायबाय। दिनैनि बे समावहाय गोथार फुंबिलिजों लोगोसे जोंनिनो बे दुब्लियाव नुजाफैनो हानाय जिल्ला क'क्राझार जिल्ला फरायसा आफादनि मानगोनां बुंथिगिरि मानगोनां जनिल ब्रह्म बिथां बेजों लोगोसे जोंनि बे देबरगाव ब्लक इउपिपिएलनि मानगोनां आफादगिरि बिश्वनाथ बसुमतारी आरो प्रहलाद ब्रह्म बिथां बेजों लोगोसे जोंनि बे ब्लकनि सिङाव थानाय मोनथाम पाटगाव सिम्बोरगाव बिसमुरि आरो नर्थ क'क्राझार आनसलिकनि माखासे फरायसा आफाद दैदेनगिरि मानगोनां नोंथांमोन बेजों लोगोसे जोंहा इउपिपि प्रग्रेसिभनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन आरो बे जोंनि देबरगाव ब्लकनि सिङाव थानाय गुबुन गुबुन प्राइमारिफोरनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे जोंनि इन्टेलेक्चुयेल साननो हानाय दैदेनगिरि मानगोनां नोंथांमोन जे बे फुंबिलिनि समावहाय जोङो नैबे देबरगाव ब्लक इउपिपिएलनि जे बिसायख'थि सामलाय आफादनि गोग्गो माने गोजोर मावख' बे मावख'खौ बेखेवनो थाखाय आङो गिबि मानगोनां सुरेश सारखौ खावलायनो नागिरदों। बेजों लोगोसे जोंहा गोथार बर'नि मोनसे आर'नाइ बेजों बिथांखौ बरायनानै लाबोनो थाखाय आङो खावलायनाय जाहैबाय। गोजोननाय थाबाय सारनिसिम। दा जोङो बे हाबाफारियाव सारखौ दिनैनि बे गोजोर मावख'खौ रेबगन हास'नो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। दा फंनैसो बिबुंथि लाखिग्रोनानै हास'जागोन बेखौ खावलायनाय जाबाय। दिनैनि बे गोथार फुंबिलि समाव देबरगाव ब्लक कमिटि इउपिपिएलनि जे इलेक्शन फोसावदिं जे अफिस बे अफिसखौ खुलिनो नागिरनायाव दिनै नुजाफैनो हानाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि बिथां आरो लोगोसे बेवहाय नुजाफैनो हादों एनडिपि प्रग्रेसिभनि सेकेन्ड सिअ बिथां आरो बेजों लोगोसे बेवहाय नुजाफैनो हानाय देबरगाव ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे मोनफ्रोमबो प्राइमारि कमिटिनि आफादगिरि नेहाथारि आरो दैदेनगिरि मावथि लोगो नोंथांमोन आरो आनसलिक आबसुनि दैदेनगिरि मावथि कर्मि नोंथांमोन आरो बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजा नोंथांमोन जे जोंहा दिनै 17 खेब लकसभा इलेक्शना फैगौ 23 तारिखआव जागोन आरो बे हिसाबै जोंहा मोनसे मुभमेन्ट ग्रुप दं। बे मुभमेन्ट ग्रुपनिफ्राय जोङो बिजाथि हिसाबै इउजि ब्रह्म सारखौ जोङो फसंनाय जादों। दा बिथांखौ देरहाहोनायनि असिला लानानैनो जे जोङो बेवहाय मोनसे अफिसखौ दिनै खुलिनो थांगासिनो दङ। आं आसा खालामदों बे अफिस बेखेवनायनि गेजेरजों आरो सारा बे देबरगाव ब्लक कमिटिनि सिङाव जेसेबांनाखि गामि ओनसोलफोर गोग्लैयो बे ओनसोलफ्राव जोङो आइ आफा रायजो राजाफोरजों लोगोसे थांनानै जोङो दानि फैगौ इलेक्शनाव जोङो माबोरै इउजि सारखौ देरहाहोनांगौ आरो देरहाहोयोब्ला जोंहा मा लाबालाब दं लाबालाब गैया बेफोरखौ जोङो सावरायनायनि गेजेरजों आइ आफा रायजो राजानि गोसोखौ जै खालायनो हागोन
आरो बेनि गेजेरजोंनो जोङो जोंनि बिजाथिखौ गोबांथार भट लानानै देरहासार खालायनो हागोन आं बेखौ मिजिंथिबाय जे जोङो मिथिगौ जे बिटिसि ओनसोलाव जोङो राजनितिक मोनसे परिबर्तन लाबोनांगौनि गोबां प्रयोजन जाबाय आरो लोगोसे जोंहा बर'निनो मोनसे गिदिरथार इस्यु जायनाखि आलादा रायजो बड'लेण्ड बेखौ जुदि जोङो मोनफुंहैनांगौ जायोब्ला दिनै जोङो सासे एमपिनि दरखार जादों मानो होनोबा जोंहा दिनै लकसभायाव जोंनि बर' समस्यानि सायाव दिनै बाथ्रा बुंग्रा सासेबो एमपि गैया हिसाबै जेरैबायदि जोंनि आन्दोलना आवगायनांगौमोन जेरैबायदि जोंनि रायलायनाया आवगायनांगौमोन नाथाय बेयो दिनै आवगायनाय नुवाखै दा बेनि थाखायनो दिनै मुभमेन्ट ग्रुपनिफ्राय मोनसे बाथ्राखौ फोसावदों जे आलादा रायजो बड'लेण्डनि नामाव जोङो माब्लाबा हाइवे होबथादों माब्लाबा जोङो रेलवे ब्लकेट खालायदों माब्लाबा मास गेदारिं खालायदों दा बेफोरबायदि आन्दोलननि गेजेरजों जोङो फैबाय थादों दा ओंखायनो जोङो मुभमेन्ट ग्रुपनिफ्राय मोनसे जिनिसखौ फोसावनाय जादों जे दानि नैबे जे जानो गोनां लकसभा इलेक्सन बे इलेक्सनाबो मोनसे आन्दोलननिनो पार्ट आरो बे आन्दोलननि पार्ट हिसाबैनो दिनै जोंनि बे बिजाथिखौ देरहाहोनांगौआ जोंनि साफ्रोम आइ आफा रायजो राजा जोंनि कर्मिफोरनि सायाव गिलिर मोनसे बिबान गोग्लैनानै दङ दा ओंखायनो आं आसा खालामदों जाहाथे साफ्रोमबो गाव गावनि मोनसे दायित्वखौ बुजिनानै खामानिफोरखौ सिस्टेमेटिक स्मुथै मावलाङो आरो जोंनि बिजाथिखौ देरहाहोनो हायो मानो होनोब्ला दिनै जुदि जों इलेक्सनाव जेननांगौ जायोब्ला बियो सोरबा व्यक्तिनि जेननाय जानाय नङा सोरबा इउपिपिएल पार्टिनि जेननाय जानाय नङा बियो जेननाय जागोन जे मुभमेन्ट ग्रुप जे आन्दोलनकारिफोरनिनो मोनसे जेननाय जागोन दा बिनि थाखायनो बयबो सिरियास जानाया मोजां जे जेरैखि जाया जोङो जोंनि बिजाथिखौ देरहाहोनांगौनि थाखायब्ला जोङो मा खामानि मावनांगोन बेफोर जोङो बबे ओनसोलाव बोरै हाबनांगोन गावबा गाव एरियानि बाथ्राफोरखौ गावबा गाव एरियानि मानसिफ्रा बुजियै हिसाबै दिनै बावहाय दैदेनगिरि जानानै थागोन सोरबा स्टेरिं कमिटिनि कनभेनर बा चेयारमेन बा कनभेनर बिथांमोनहाबो माखासे बाथ्राफोरखौ मिथिजोबा जानो हागौ दा एफा गुवार ओनसोलनि एरियायाव जोंहा गोबां कर्मि दं हिसाबै गावबा गाव ओनसोलफ्राव जोङो माबायदि मानसिफोरखौ थिनहरोबा आरो सोरखौ जोङो टाच खालायोब्ला जोङो भटखौ कालेक्सन खालायनो हागोन बा बुथुमनो हागोन बेनि साजेसनफोरखौ होलायनायनि गेजेरजों दिनै जोङो मोजाङै मोजां फैगौ इलेक्सनखौ बारहोलांनो हागोन आरो जोंनि बिजाथिखौ देरहाहोनो हागोन बेखौनो आसा खालायनानै दिनै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेखिनियाव फोजोबनानै आं अफिसखौ बेखेवनो थाखाय सिगांनाय जाहैबाय गोजोन्थों गोजोननाय थाबाय सारनिसिम दा बे समावहाय जोङो जोंनि बे गेजेर मावख'नि जे दरखं मोखां बेखौ बेखेवनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय